खुलुमबाय बर' खौरांनि रादाबखौ फरायदों आं मनिल दैमारि। बे समाव बर' खौरां मोनसे रादाब होनो नागिरदों। दिनै जोङो बे सालबारि साब डिभिजननि सिङाव सिमलागुरि गामिनि आं मेघाराम मोसाहारि आरो आंनि बिसि आबेलि मोसाहारि जों सानैजों आसाम सरकारनि रांखान्थि बिफाननि मन्थ्रि हिमन्त बिश्व शर्मानि खावलायनाय बायदियै बा बिथांनि खावलायनायखौ जोङो मान होनानै जों दिनै साखरियालाफोरखौ न'खरसे न'खरनै बा जि हागौ न'खरब्रै न'खरबानि सायाव जि हागौ खाथिनि बा न'खर खाथिनि बा गामिनि गोरिबफोरनो जि अनसुंथाइ होनो खावलायदोंमोन बे बिथांनि खावलायनायखौ जों मान होनानै जों दिनै बेहाय जि न'खरनो जों अनसुंथाइ होनो होननानै जों फैदों आरो जों दायो बे अनसुंथाइखौ जोङो न'खर न'खर गरिब बिथांमोननो जोङो राननानै होदों जाहाथे दिनै सारा बुहुमावनो कर'ना भाइरासनि गोहोम गोग्लैनानै जितु जोंनि गभर्नमेन्ट अफ इन्डियाया लकडाउन होदो बे लकडाउनाव माखासे सुबुङा जानो उसुबिदा जादों खामानि मावनो मोनाखै बायदिसिना मुवा बेसाद फाननो मोनाखै बेहाय बिथांमोना माखासे उसुबिदायाव गोग्लैनाय बायदियै बिथांमोननो जोङो एसे जानाय लोंनाय माइरं दालि थाव संख्रि साबोन बेफोरखौ जों एसे बिथांमोननो जोङो होदों जाहाथे बिनिफ्राय जाहाथे बिथांमोना एसे मदद मोनो आरो बे लकडाउनाव लकडाउनखौ बिथांमोना जाहाथे मोजाङै फालिलांनो हायो आरो बेनि गेजेरजों गासै आसामनि रायजो राजा बिथांमोनखौबो आं खावलायनो नागिरदों जाहाथे बे लकडाउनखौ बा सरकारनि नेमखान्थिखौ जों जाहाथे मोजाङै मानिनानै सोलियो आरो जोङो जितु ससियेल डिसटेन्स सुबुंनि गोजान गोजान थानाय बेखौबो जोङो जाहाथे मानिनानै सोलियो आरो जोङो बेखिनि सानखौ जोङो न' सिङावनो थानानै बा न'आवनो थानानै बाहेरायाव ओंखारजासे जोङो जाहाथे जोंखौ रैखा खालामनायजों लोगोसे गावखौ रैखा खालामनायजों लोगोसे आसामनि गासै भारतनि आरो बुहुमनि गासै मानसिफोरखौबो जों जाहाथे रैखाथि होनो हायो बेखौनो आं बे SMS निउसनि गेजेरजों आं गासिबो रायजो राजाफोरखौ मेघाहारिया जोंनो नै दिनै जानाय लोंनाय फिथाइ सामथाइ माइरं रेसन होफैदों अननानै जों दिनै गोजोननाय जाबाय न'खरनि फिसा फिसौ आइ आफामोना जोंबो जेबो खस्थ' जादोंमोन दा जोंबो जेबो फाननो मोनाखै फिथाइ सामथाइ बेखायनो जों दा मेघाहारिया जोंनो होफैनाय जादों दा जोंबो गोजोनबाय न'खरनि आइ आफा फिसा फिसौआ दिनै सिमलागुरि थोरिबारि गामिनि मुरसि मेघाराम मोसाहारि आरो बिथांनि बिसि आबिलि मोसाहारिया दिनै आसाम सरकारनि खावलायनाय बायदिहाय कर'ना भाइरासाव लकडाउन होनायाव गासै सुबुङा जेबो मावनो हाया दांनो हाया बाजार खालामनो हाया थिग बेफोरबायदि बिथिङाव सरकारनि खावलायनाय बायदिहाय बिथांमोनहा दिनै गोरिब गुन्द्रानो 10 न'खरसोनो बिथांमोनहा अनसुंथाइ होदों जाहाथे बे मेघाराम मोसाहारि आरो आबिलि मोसाहारिया जिबायदिहाय गोरिब गुन्द्रानो अनसुंथाइ होदों थिग बेफोरबायदिनो जोंनि गासै रायजोनि बिथांमोनहा माबाफोर साख्रि मावनाय बिथांमोनहा जाहाथे बेफोरबायदिनो मेघाराम मोसाहारि बा आबिलि मोसाहारि बायदिनो अनसुंथाइ होयोबा बे लकडाउनखौ मोजाङै मोजां फालिलांनो हागोन होननानै आं सानो आरो बर' खौरांनि गासै नायगिरि नोंथांमोननिसिम अननाय आरो खुलुमनायजों फिन साबायखर जासिनानै बर' खौरांनि रादाबखौ एसेयावनो फोजोबनाय जाबाय गोजोन्थों।